तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो फालिदों। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर'नि आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। तामुलपुर मथंगापुरि पार्कनि साखाथियावनो थानाय देंखो फैसालिनि फोथाराव देग्लायबो खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालियो। तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि, फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, हारिमुआरि आफाद, फोरोंगुरुफोर, समाजारि आफादनि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि समाज सिबियारि आरो मोसाखावरि बिथांमोननि नुजाथिफैनायजों गाजा गोमजायै फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै गाहाय दरखं मोखां बेखेवनाय, माहारियारि एबसुनि फिरफिला आरो बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोनाय जोंनि माहारियारि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय, बैसोगोरा सुबुंफोरखौ खुलुमनाय आरो उन्दैफोरनो बोर सारस्रिनायनि उनाव बैसागु बोथोरनि मोसानायखौ जागायो। बैसागुखौ जोङो गाजा गोमजायै जों मोसाग्लांनो होयो। बिदिनो जों बयबो जोङो रंजाफायो। गेदेरया जा उदैयानो जा समाज सिबियानो जा जोङो फोरोंगिरियानो बयबो जों रंजायो। बेनि उनाव जों बेलासे हारिमु जोंहा दङ। बेयाव जोंहा मेथाइ खनगिरि रबिन बर' बिथाङा फैगोन आरो बिखौगिरि हिसाबै जोंहा डिफुगल जिल्लानि मानगोनां कबिन बर' बिथांनि नेहाथार बिथाङा जों बिखौगिरि हिसाबै फैगोन। दा जोङो दिनैनि हाबाफारिया जों जोबजासिम मोजाङै जोङो सामलायलांनो हायो। बेखौ आङो मानगोनां रायजो राजा बिथांमोननिफ्राय आङो आर'ज गाबो जाहाथे बयखौबो जोङो हेफाजाब होनानै जोंनि तामुलपुर दख'रानि जि बैसागो फालिनाय बेखौ मदद खालामनानै साक्सेस खालामहोयो। बेखौ आङो मानगोनां रायजो राजा बिथांनिफ्राय आङो आसा खालामो। जोङो हांख्राय लेखा जोंनि समाज सिबियारि मेलेमजिबि बिथांमोना जोङो जिखिनि हांख्राय लेखा गासै फैजोबदों आरो दा जोंनि जि मोसाखावरिजों लोगोसे जों रायजो राजा बिथांमोना मिनिमाम जोंनिया 1000सो बांद्राय जोङो लोब लोब बाहागो लाफैनाय जों नुनो मोन्दों। नोंथाङा बेसेबां गोजोननाय मोन्दों बा बैसागु? आङो तामुलपुर दख'रा आफाद हिसाबै अराय सम जोङो सेस्था दङ दख'रा आफाद हिसाबै, आफादगिरि हिसाबै थासारिखौ मोजां लाखिनो थाखाय राव हारिमु धोरोम मोनफ्रोम बिथिङाव आङो सेस्था खालामबाय आफादगिरि हिसाबै। बेबायदिनो जों रायजोआव जथेस्थ' मदद मोनबाय थादों।